हाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों थ' लोगोफोर आं दिनैहाय एएम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय फावखुंग्रि दे लोगोफोर न' लोगोफोर जों बे फैनो गोनां फावखुंग्रि आबुं मिउजिक भिडिअआवहाय गाहायैनो फाव खालामनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्टर बिथां लिंसार बसुमतारीजों लोगोसे मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय जोबोर एक्साइटेड जाना दं स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर जेब्ला बे भिडिअआहाय रिलिज जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअखौ एएम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहायनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर थ' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय स' लोगोफोर बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ होबाय थानो हागोन दे लोगोफोर